आंहाथ' गोसो गोरबोजों आं मा एक्सप्रेस खालामबावनो एकदम माने रायजो राजाफोरनि अननाया आंनि सायाव एसेबां दङ आं बुंबाबो आं एक्सप्रेस खालामनो हाया आरोखि एथ'रा बिदि अननाय दङ आंनि सायाव एकदम बुंनो शब्द गैया आं बेखौनो बुङो आरो आं बुंबाबो सिम्पोल बदि आङो थेंक इउ होनना बुङो बयखौबो जाय बिथांमोना फैबाय नोंथांमोनाबो फैबाय फुंनिफ्रायनो खस्थ' खालामनानै फैबाय नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे आं सिगां बुंबाय थानाय बायदि जों आंनि आफा इसोरखौ आं हामबाय होनदों प्रभु जिसु ख्रीष्टखौ बेबायदि आङो उन्दैब्लाबो बेबायदि एचिभमेन्टखौ आङो दा होदों आं उनफोराव आं बेनिफ्राय साबसिन आङो हास्थायबावगोन नाजाबावगोन आरो आंजों लोगोसे जों जुफ्रा खारफानांगौ बे रेसाव आं अलवेज बुंगासिनो दङ बेखौ आं बेखौ अलवेज सिगांनि थांखिगासिनो दंखायोमोन जुदि आं माबा मोनसे फिसा फट'बाबो आङो आंनि थ्रुयै सोरबा इन्सपायार मोनोबा आंनिफ्राय साबसिन जानो हायोबा आं बेयाव एसे रंजागोन खुसि जागोन ओंखायनो बे एग्जामाथ' एभ्रि इयार जाखायो एभ्रि इयार आंजों बहुद जोंहा ग्रेजुवेटफोर दंखायो बयबो खारफानांगौ आरो आंबो होबाय थागोन बिथांमोनाबो होगोन आंजों लोगोसे बेबायदि आरो बिनिफ्रायनो सोरबा आरो साबसिन पस्टआव मोनगोन आं बेखौ आसा खालामो बे एग्जामखौ आनजादखौ उथ्रिसारनो नोंथाङा माबायदि प्रिपेरेसन खालामदों नामा समनि प्रिपेरेसना शेड्युलखौ बुंनो थाङोबा आं दा अफिस मावोथ' आं BSNL आव जुनियर एकाउन्ट्स अफिसार हिसाबै मावो आं दा आंनि टाइम टेबोला 10 निफ्राय 5:30 अफिस आवार 5:30 उनाव आङो थाङोमोन रुमाव ओमफ्राय बेनिफ्राय आङो हाफ एन आवार टु 45 मिनिट्स रेस्ट लानानै आङो टेबोलाव जिरायोमोन आरो टेबोलाव जिरायनानै ओमफ्राय फरायोमोन आङो ओमफ्राय गेजेर ससेयाव उन्दुनोबो ओंखारोमोन आरो सानसे मेङोमोन नालाय स्टिल एगेन ओमफ्राय आरो 12थासिमसो बेनि उनाव आरो सिखारनानै आं आरो 3थासिम मोनायाव उफाय गैया आं बिदि खालामनांगौ जायोमोन ओमफ्राय मर्निंआव आंहा जाहैयामोन आरो मर्निंआव सिखारनानै फ्रेस जानानै अफिस डाइरेक्ट ओमफ्राय जानाया बाहेरायावनो जायोमोन आं बिदि खालामनांदों आरो उफाय गैया संग्रा हारसिं नालाय ओमफ्राय बेसेनि बाहेरानि जानो बाहेरानिबो बुहुत जानांदों आरो खिन्थु बे समनि आंखालाव बिदि आं टाइम टेबोलबो खालामनांदों आरो बिदिनो टाइमखौथ' हाननांगोन उफाय गैया माबा मोनसे हाननांगोन बेबायदि आरो प्रिलिम्सनि थाखायथ' आङो थोरा प्रिपेरेसन खालामनाय जाखायाखैमोन आङो माने नेक्स्ट इयार मोजां होनोसै सानदोंमोन आरो ओमफ्राय खिन्थु प्रिलिम्स पास जानायनि उनाव आं सिरियास जादों आरो ओमफ्राय बेनि उनाव मेन्सनि थाखाय आङो 2 मान्थ्सखौ बेबायदि टाइम टेबोलजों आं दहाय होननाय बायदि बेबायदि आङो मेनटेन खालामदों आरो उफाय गैया जि टाइम मोनबाय आं बेजोंनो जिखिनि आङो फरायबाय आं बेखौनो रेप्लिकेट खालामदों ओमफ्राय किसुमान टेकनिक्स इउज खालामनांदों आरो राइटिं टेकनिक्स दङ आरो ओमफ्राय आं मोनसे टपार्सफोरनि नट्स नायनानै एसे आङो सर्टकाट खालामनांदों उफाय गैया नालाय आं बुहुत गासिखौबो कभार खालामजोबनो हायाखै फरायनायाव जिखिनि आङो मोनबाय आङो नायबाय फरायबाय ओमफ्राय खायसे टेकनिकफोरखौ लानानै आं बेखौ एसे टाइम मेनेजमेन्ट खालामनानै प्रेक्टिस खालामनानै आङो बेखौ एक्जिकिउट खालामबोदों आरो दा अनलाइन कचिंफोरबो लानाय जादोंमोन आङो मेन्सआव आङो लानांदों आरो मेन्सआव आं टाइम गैयिखाय आङो मेटेरियेल नांगौ नालाय आङो लानांदों आरो गुवाहाटियाव ओरैनो APSC हिसाबै जेनेबा मोनथाम आनजाद दङ प्रिलिम्स मेन्स आरो PI पार्सनेल इन्टारभिउ बबे मोनसेखौ नोंथाङा टाफेस्ट होननानै मोनदों टाफेस्टखौ आं माबा मेन्सखौ आङो एसे मोनदों मानो होनबा लं प्रिपेरेसन नांगौ राइटिं प्रेक्टिस नांगौ टाइमा बुहुत सर्ट ना टाइमखौ मेनटेन खालामनायानो सबसे नोंहा खर'आव दंबाबो नोङो बेखौ नोङो जुदि लिरनानै होबोनो हायाबा लाबानो गैया जाहैबाय मानो होनबा मार्क्सखौ आल्टिमेटलि नट्सखौ नोंनि एन्सार नायनानैसो होगोन नालाय मार्क्सखौ दा राइटिं प्रेक्टिस खालामनांगौ आं बारा सम मोनाखै जिखिनि सम मोनदों आङो टाइमार होनानै लिरदों आरो अबेबा माने 10 मार्क्स 15 मार्क्स थायो नालाय 10 मार्क्सआव बेसेबां टाइम होनांगौ 7आव बेसे होनांगौ बिदि आरो दा अबेबा मोनसे एन्सारखौ लिरनायाव जुदि टाइमा बारहांबायबा बेखौ दोनथ'नांगौ जायोमोन उपाय गैया कनक्लुजन खालाम बेबायदि आरो आं आंनि बेस्टखौ आं ट्राइ खालामबोबाय ओमफ्राय जिखिनि दा मोनबाय बेखौनो आं खुसि खिन्थु एक्सपेक्टेसना एसे आं माबामोन बाट स्टिल आइ एम हेपि आरो रायजो राजा बेसेबां रंजाबाय बेखौनो आङो आंनि एचिभमेन्टनिफ्राय आं बांसिन बिथांमोननि रंजानायखौ नुनानै आङो दा बांसिन खुसि जादों सोलोंथाइ हिसाबै गुदि सोलोंथाइनिफ्राय लानानै स्कुलिंआ आङो UKG LKG UKGखौ आं रुनिखाथियावनो फरायदोंमोन जोंहा बेयाव गामियाव स्कुल दंमोन ओमफ्राय क्लास 1 to क्लास 6 JD विलियाम्स इंलिश स्कुल टुक्राझार जोंनि BBCनि आन्दारावनो टुक्राझाराव आङो बेयाव फरायदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय आं क्लास 7 to 10 मेट्रिकुलेसन सेन्ट एलबार्ट्स हाई स्कुल माबा निउ बङाइगावआव बेयाव खालामदों आङो ओमफ्राय आंनि 11-12 बा साउथ पइन्ट स्कुलाव जादों गुवाहाटियाव ओमफ्राय
बिनिफ्राय आङो ग्रेजुवेसनखौ केसराज कमार्स कलेजाव ओमफ्राय M.Com खालामदों आङो गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय फैबाय थानाय समाव नोंथाङा लाइमोनफोरखौ माबायदि एडभाइस होनो सानो एडभाइसआ बेनो आं जेरै दहाय बुंबाय आं जेरै खालामदों बेबायदि रेसाव नांफानांगौ आंहाबो दा रेसा जोबाखैना दंबावो बेसेबांसिम आं हागोन एसेबांसिम आङो रेसखौ आं खारबाय थागोन एग्जामाव आङो होबाय थागोन जाहाथे साबसिन रेंक मोनो बेबायदि इमप्रुभ दा बेयाव आं बेजों लोगोसे आं अलवेज मोनसे थांखिबो दंखायोमोन आरो बे माबा मोनसे फिसा मोनबाबो बेजोंनो आङो एनकारेज खालामगोन आरो आंनि जेनेबा लकेलिटिनि इउथ्सफोरखौ दा आं बेखौ आङो हास्थायदों आरो जाहाथे आंजों लोगोसे बयबो खारफायो आंहाबो बे एग्जाम होनाय बे इन्सपिरेसन मोनफिननायाबो आंबोथ' आंनि लोगोफोरनिफ्रायसो मोनदोंना जेनेबा आंनि लास्ट इयाराव आंनि लोगोफोरबो जादों सिलेक्सन बिनि सिगांबो जादों दा बेफोरबायदि सोरबा नन मानसि जानाय नुयोबा इन्सपायार जायो आरो जेरै आं जादों पार्सनेलि अके बे हायोबा आंबो हानांगोनदां बेबायदि दा आं बेखौ एसे गाहायावबो जेनेबा आंनि लाइमोनफोर जायफोर जास्ट फ्रेस ग्रेजुवेट जादों या सोरबा ग्रेजुवेट जानानै दङ जाहाथे बिसोरबो बे मेसेजखौ मोनो आं बेखौनो हास्थायदों आरो आङो दिनैनि दिनाव आंनि फिसा सानसोरां बेबादि उथ्रिसार जानो हानायनि थाखाय आङो बुंस' हायि फोरमायस' हायि रंजानाय दङ गोजोननाय दङ बेबायदिनो आंजों लोगोसे आंनि न'खर आरो जोंनि जेसेबां ख्रिस्ट' सिबियारि मण्डलिनि गिदिर उन्दै साफ्रोमबो आंनि फिसा सानस्रांखौ बेबायदि अननायजों बरायनानै लाबाय दिनै बिनि बदलै आंहा होफिननो थाखाय जेबो गैया बेनिखायनो आंनि मण्डलिनि गासैबो जेनेबा इयुथफोरनिफ्राय जोंनि पेरेन्ट बडिनिफ्राय महिला कमिटिनिफ्राय गासैबो आंनि फिसा सानस्रांखौ बरायनायनि थाखाय आं गोबां धन्यबाद होयो आरो बेबायदिनो नोंथांमोना बेबायदिनो आंनि फिसा सानस्रांनि पास जानायाव खौरां लानो थाखाय नुजाफैबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो गोबां रंजानायजों धन्यबाद होयो ओरैनो आयंना बिथाङा सानस्राङा उन्दैनिफ्रायनो माबा मोनसे नों गोसोआव थाबोनाय माबा मोनसे माबा दंमोन नामा बेहा गुनफोर उन्दैनिफ्राय फरायनायनि सायावबो बेबायदिनो बेहा गोबां माबा माने उन्दैनिफ्रायनो साननाय हयै रायलायग्रा फरायनाय लिरनायावबो ओमफ्राय गिदिर उन्दै साफ्रोमजोंबो बयखौबो बियो बयजोंबो मिलायनो हाग्रा बेबायदि टेलेन्टफोर दङ जोंहा आसा दङमोन गासैबो फिसाफ्राखौहायनो जोंहा 7 फिसाफोर दङमोन खिन्थु बेनि गेजेराव दा बे दुइसिनथार सानस्राङा दा बे मा होनो APSCखौ बियो उथ्रिसार होनो हाबाय बेनिखायनो आङो हामबाय होनो बेबायदिनो बे फिसाया बेबायदि फरायनाय लिरनायावबो बेबायदिनो एसेबां माबा नङामोन गाहाय थाखोनि नङामोन गोसो होयोमोन